एसे औ। दस्राबो मोनसे लाबाव ना, दस्राबो लानो। दे दे। बैखौबो लाजोबबाय। भिडिअ खालामदो सोरबा भिडिअ। आइया ओरै थांसै आयै। मादैया भिडिअ खालामजाबाय। खालामदों। थाब बोखारनांगोन। क्या मुझे भूख मारना है। दे। दे मामि। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. Clap, clap, clap. गोदान मादैनि बार्थडे। जै जोनोम साननि जै। जोनोम साननि जै। जै आफा बोराइ बाथौनि जै। जै आफा बोराइ बाथौनि जै आफा बोराइ बाथौनि। मामी आपको हाग। हम हाग दे। आदैनि बार्थडे। हानो लुबैयो ओरै। जाफुङालाय 70 years। 70 ना? औ। मामि र' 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 आबौजों हा आबौ आबौजोंसो आबौजों हमनानै हो। बेखौ बारा गोबाव दोननो हानाय नङा। भिडिअ जागासिनो। ओरैनिफ्राय खेबबा बे आदैखौ 70 years old जाबाय ना बोरै? होनलाय 70 ना? आंनिया उल्था जायो इजि। ओमफ्राय बार्थडे खालामबाय थानो मोनबाय। ए मामि मामि दे दे आबौ आबौनिफ्राय जादो जादो सना जादो जादो सोरबि आबौ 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 दौनायखौ जादो जादो दे सना जादो। ओमफ्राय बानायहैदो थां। आंजों दोनजानाय नङा। फिसाला बेयो फिसाजो उन्दै। फिसाजो फिसौला बे बिजामादै। ए खुलुमबाय खुलुमबाय दे। हेल' मोजां ना? हेपि जोरबावथों बोराइ बाथौनि अननायाव। Welcome दे। बिजामादै। हेल' सार। दे। मादै। ओइ केक जाग्राफ्रा नै आबौनि केक जाग्राफोर ना गासैबो फिसौजोब। हेल' आबौनि बार्थडेनि केक जानोसै ना? आबौनि बार्थडेनि केक जानोसै। फिसाजो उन्दै बियो आदैनि फिसाजो उन्दै। हेल' माइनाव मोजां दंना? दे दे। बिहामजो हेल' आदा आदैनि हेपि बार्थडे ना दिनै बहुत हेपि। दे welcome. Hello madam. आदै नोंनिबो हेपि बार्थडे जागोन र' आदै। जोंहा नैबे सारनिबो हेपि बार्थडे जाबावनांगौ र'। जोंनि आर'ज हान्जाफोर। आबैखौ लायनो।